गासै बाथौ बिबुंसार नायगिरि गासै नखरनिसिम दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै खुलुमनाय सिबिनाय जासिबाय। बाथौ सावरायमेल बाथौ गौथुम लाइमोन आफादनि सानैनि हाबाफारिजों गलाघाट जिल्लानि सिसुपानि गोथार बाथौ थानसालियाव खुंफुंबाय थानाय जादों बे मेलाव बे समाव गाहाय गेवलां मेल सोलिबाय थादों। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा बे हाबाफारिनि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों? थारैनो जोबोद गोजोनथाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा बोसोरफ्रोमबो बेबायदि सेमिनारखौ लायो आरो देग्लाय गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नैबे सिसुपानि बियाबनि गोथार बाथौसालियाव साननैनि हाबाफारि लानानै 28-29 डिसेम्बराव जागासिनो दङ आरो दिनै बे हाबाफारिया जोबथा जोंहा गेवलां मेल सोलिगासिनो दङ आरो बे गेवलां मेलाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा जाबायदि आयदा आरो लोगोसे जाबायदि आलासि बिथांमोनखौ जों हांख्रायदोंमोन गासैबो आलासि बिथांमोना सम बायदियै हाबाफारियाव नुजाथिफैदों आरो बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद हिसाबै। आरो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा नैबे सावरायमेलनि गेजेरजों जोङो दुलाराय आसामावनो थानाय बर' माहारि जिथु लाइमोन सेंग्रा सिख्ला जायफोरखौ जों इयुन जोलै होनना बुंदों आरो बे लाइमोन सेंग्रा सिख्लायानो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि नोजोर आरो थांखिनि जाफुंसारगिरि होननानै जों सानो। दिनै धोरोमखौ जोङो जोंनि बाथौ धोरोम जाय धोरोमा जोंनि गुदि अरिजिन आरो बे अरिजिन धोरोमखौ जोङो अरायसम गोजोरै लाखिनो थाखाय दिनैनि थारिखआव लाइमोनफोरा गोबां खामानि मावनो गोनां दङ। जोंनि धोरोमखौ फोसाबनांगोन आरो मुलुग दरबाराव जोङो जोंनि धोरोमखौ गेवलांसार होनो थाखाय जों लाइमोनफोरानो गोबां बिथिङाव फोसाबनाय फोगोमनाय फेहेरनाय खामानिखौ मावनांगोन। जिहेतु गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा बाथौ सावरायमेल जथुम्माखौ खुंबाय। गलाघाट जिल्लायाव गोबां गामिफ्राव एबा बियाबफ्राव दाबो थानसालि नुनाय जायाखै एबा दोरोङारि बिथिङाव माखासे दावगानो गोनां दङ। बे हाबाफारिनि गेजेरजों गलाघाटनि जोंनि दोरोङारि बाथौआरि सिबियारिफोर दङ बिथांमोनखौ नोंथाङा बे हाबाफारिनि गेजेरजों मा फोरमायनो? थारैनो नैबे हाबाफारिनि गेजेरजों गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय जेसेबांखिनि गामिफोर दङ दिनै सारि मोनदों जे जोंहा अरिजिन जोंनि बाथौ धोरोमा थारैनो बिराद आब्रुथि गोनां आरो बे धोरोमखौ जोङो साबना हामना खालामनांगोन आरो जोंनि थानसालिफोरखौ जोङो मोजाङै लुफुंनो थाखाय जों नाजानांगोन आरो जोंनि सावरायमेलनि गेजेरजों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लानि सावरायमेलनि गेजेरजों जाखिनि आलासि बिथांमोन फैदों आरो बिथांमोनाबो जोंनि धोरोमखौ फोसाबनायजों आरो जोंनि फोसाबनाय बे धोरोमखौ आब्रुथि खालामनो थाखाय माने गोथार जायगायानो जाबाय सिबिसालि आरो बे सिबिसालिखौ जोङो जोंनि लेंहरजानाय आलासि बिथांमोना गोबां मोजां मोजां बोसोननि गेजेरजों जों आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिनाय स्थान जिथुनिखि जायगा बे थानसालिया ओरैनो बिराद साबना हामना जानांगोन आरो बिनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन होनना बिथांमोना बिबुंथियाव बुंलांदों आरो बे बिबुंथिफोरखौ जुदि जोंनि सिबियारि रायजो राजा बिथांमोना आखरे आखरे पालन खालामो अब्लानिया बे हालामाव थारैनो जोङो नेक्स्ट इयारफोराव हयथ' मोजां मोजां थानसालि नुनो मोनगोन बेखौ मिजिंथिदों। बे बाथौ सावरायमेल दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बे सावरायमेलखौ बानजाय आफादा जोबोद गाजा गोमजायै खुंनाय बानजाय आफादजों लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाखौ दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादखौ माबायदि सापर्ट खालामनो? थारैनो जोबोद बाख्नायनांगोन जोङो थांनाय बोसोराव मरिगाव जिल्लायाव जिहेथु बिथांमोननो गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनो जोंनि गौथुमनि फिरफिलाखौ गथायनाय जादोंमोन जे बाथि सावरायमेलखौ नोंथांमोना खुंनांगोन आरो बिथांमोना गोसो गुदुङै बरायनानै लाबोदों आरो जेरैहाय लाबोदों बिथांमोना थारैनो गमामायैनो दानथामनि गेजेराव बिथांमोना गोबां साबना हामना जोंनि बे सावरायमेलखौ खुंनायाव बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै जाफुंसार होदों। थारैनो जोबोद गोजोनदों जोङो आरो बे गलाघाट जिल्लानि जिथुनिखि बानजाय आफाद दिनैनि मेलनि बानजाय आफाद बिथांमोनखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोबोद रोजा रोजा साबायखर होदों आरो बिथांमोनखौ जोङो अरायसमबो सिबिबाय थागोन दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै आरो बे हालामनि ओनसोलनि बाथौआरि रायजो राजा बिथांमोनाबो जथेस्थ' खस्थ' खालामनानै नैबे मेलखौ खुंनायाव जाफुंसार होनायनि थाखाय बिथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जों गोबां थेंकिउ होदों।